जाय जायफोरा संगी ब्लग इउटुब चेनेलखौ नायबाय थायो बा नायबाय थादोंमोन आरो नोंथांमोना बे इउटुब चेनेलाव भिडिअ मोननाय नंला मानो मोनसे दुखुनि खोथा संगी ब्लग इउटुबारा बे बुहुमनिफ्राय जोंखौ गारनानै नागारलांबाय मोनसे दुखुनि खोथा जियानो जाया मानो बिथाङा गुवाहाटीयाव थायोमोन गुवाहाटीनि काहिलिपारायाव थायोमोन आरो बिथाङा गोबां मोजां मोजां बाइक राइडिंनि भिडिअ होयोमोन जोंबो नायोमोन आरो दुखुनि खोथा जे सानब्रैसो सिगाङावसो मोनसे आनबक्सिं प्ले बाटामनि सिलभार प्ले बाटामनि आनबक्सिं भिडिअ होदोंमोन आरो भिडिअ होनायनि गेजेरावनो सानथाम साननै थानानै बिथाङा सनिबारै बिथाङा सुइसाइड जादों माने सोरबा सुइसाइड खालामनानै दोननाय बायदि दा सन्देह जादों बेनिखायनो गावनि बयफ्रेन्डखौ दा पुलिसा एरेस्ट खालामदो आरो बेखौ पस्टमर्टम खालामनायनि उनावबो बेयाव मोदोमाव स्पट मोननाय जादों आरो बेनि लोगोसे जेब्ला पस्टमर्टम खालामदोंमोन पस्टमर्टम खालामबा स्पटथ' मोननाय जादोंआनो बेनि अनगायैबो जे बयफ्रेन्डजों कर्ट मेरेज जानाया दान मोनथामसो जाबायमोन आरो दान मोनथामसो जानायखायनो कर्ट मेरेजथ' जाबायानो अब्लाबो दा मानि थांखियाव मा थांखि लानानै मा डिसिसन लाखो बेफोरबायदिथ' जाथावना नङाबो नाथाय दा लासैनो पुलिसनि जिम्मायाव दं बयफ्रेन्डआ आरो लाखैनो बेनिफ्राय जों मिथिना मोनगोन बेनिखायनो आं सानो जे जायफोर सिख्ला लाइमोनफोरा बेफोरबायदि बयफ्रेन्ड रिलेशनशिपआव थायो मोजाङै थानांगौ आरो हायोबा थायैयानो गाहाम बेफोरबायदियाव आरो बेखौ थिरांथा लाखानांगौ जे जुलि जाखानायखौ थिरांथा लानांगौ बेफोरबायदि रिलेशनशिपआव थानाया एसे गाज्रि गावनि जिउनि थाखाय माबाफोर खहाबो जानो हागौ बेनिखायनो गावनि जिउ गावनि थांखि गावसो मिथिगौ अब्लाबो जों बुंनो लागा खोथा एसे बुंनानै होयो नुबाय थानाय जाथायफोरा जे जोंनि समाजावबो बेफोरबायदि जाया लोगोसे नोंथाङा जुदि बिथांनि ब्लगखौ आङो भिडिअनि उनाव होगासिनो दङ नोंथांमोना जुदि आगोल नुवाखैमोनबा भिडिअखौ नायना ला एसे जुदि होनो हायोबा आं होगोन जियानो जाया मानो नोंथांमोना वैसे आप कहाँ रहते हो ओके लेकिन आप जो बाइक चला रहा था ना मेरे को देख के बहुत मस्त लग रहा था मैं अपने ऑडियंस को बोल रहा था मतलब लेकिन बाइक बहुत अच्छा चलाया आपने सो गाइस मैं इसका एक बार बाइक दिखा देता हूँ आप लोगों को ये देखो R15 V3 सिटी से बनाया आपने अरे ये तो अपना उधर के ही है